खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि मोनाबिलिनि रादाबाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ आसामनि मुंदांखा आरो बयजोंबो अनसायजानाय इउटुबार दिम्पु बरुवाया डाक्टर धनिराम बरुवाखौ लोगो हमहैना गोनांथार इन्टारभिउ लाहैदों। दासान्दि आसामाव गोबां सुबुंजों मिथिजानाय सेनियर डाक्टर धनिराम बरुवाया जाय 20 बोसोर सिगांनो मानसिनि सोलेराव अमानि अंग बिखा केटनि सोना नायदोंमोन, दा आमेरिका हादरनि डक्टरफ्रा बेखौ जाफुंसार आनजाद नायनो हायो। दिम्पु बरुवा बिथाङा गोनांथार गोबां बाथ्राखौ लाना डाक्टर धनिराम बरुवाजों सावरायदों आरो थाबैनो भिडिअ फैगासिनो दं होनना बिथाङा मिथिहोदों। डाक्टर धनिराम बरुवाया सुबुं सावस्रिनि थाखाय गोबां मोजां सोखाथाय मुलि दिहुनदों होनना मिथिनो मोन्दों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ दिनै फुंबिलि समाव क'क्राझार जिल्लानि 30 बिसिना थानाय बालाजान बिपिएससि रुरेल हस्पिटालाव नायगिदिंहैदों। देहा सिबिथाय मिरुआव थांना गोनांथि जानायफोरखौ सुस्रांनो खोथा होदों। डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रटेक्शन इउनिट, क'क्राझार डिपार्टमेन्ट अफ ससियेल वेलफेयार आरो बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जुथाइ बानजायनायाव उन्दै बैसोआव हाबा जानायनि हेंथायै आरो गथ'साफोरनि रैखाथि आयेननि सायाव सांग्रांथि मेलखौ बासबारि गोजौ फरायसालियाव लानाय जायो। बे ओंथिगोनां हाबाफारियाव बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि काम्पा बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लायो CWCनि आफादगिरि मुर्सिमा मालती रानी नार्जारी, मुर्सिमा बड'नि ब्रह्म, डिस्ट्रिक्ट क'अर्डिनेटर फर इउनिसेफ प्रजेक्ट क'क्राझार, बिसमुरि पुलिस आउटपस्टनि आइसि, डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथ'रिटि क'क्राझार, चाइल्ड प्रटेक्शन इउनिट, क'क्राझार चाइल्ड वेलफेयार कमिटि क'क्राझार आरो ओनसोलनि नांजाब आफाद, सानसुमै मेलेमजिबि फोरोंगिरि, रायजो राजाफोर आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो बुंथिगिरि निरन्जन बरगयारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि चन्दन ब्रह्म आरो हांगामा नार्जारी बिथांमोना बाहागो लायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दुखुनि खौरां, सावगारियाव नुनाय सुबुङा बनरगाव क'क्राझारनि नीलु दैमारी। थांनाय 1 जानुवारि 2022 अक्ट'खालि क'क्राझार टाउननिफ्राय न'सिम फैनो मेजिक गारि गाखोहैनो होननानै फुंनि 8:30 रिंगासोआव पाटारमारि क'क्राझार साइन्स कलेज पाटारघाट शान्तिनगर लामाजों टट' गारि गाखोलांनायावनो गोमाना दङ होनना न'खरनि सुबुंफ्रा मिथिहोदों। न'खरनि सुबुंफ्रा सन्देह खालामदों 11:30 रिंगासोआव बेंगल आलिपुरदुवारनि मबाइल लकेसन मोन्दों होननानै। बेखौ दिल्ली फारसे सोरबा लानानै थांदों होननाबो हमदांनो हादों। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायदोंब्ला गाहायनि मबाइल नाम्बार 9864848251 आरो 8761060605 बे नम्बराव फन हरनो खावलायदों। लोगोसे थानायावबो न'खरनि सुबुंफ्रा केस होबाय होनना फोरमायदों। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीनि दंफां फालांगिजों अडिअ रेकर्ड भाइराल। रन्जित बसुमतारीया दंफां फालांगिखौ बुंदों, अन्नानैसो नोंनो फन हरदों, नङाबा नोंखौ डाइरेक्ट हमनो हायो होनना। सिखाव दंफां फालांगिजों बिथाङा गावनो फन हरनानै बुंहरनाय अडिअ रेकर्डिंआ दा समाजारि बिजोङाव भाइरेल जादों। बे भाइरेल जानाय अडिअ रेकर्डिंनि बायदिब्ला सिखाव दंफां फालांगिया खुंथाइ हानजा आरो बाथानि आफादजोंबो लोब्बा दङ। बिथाङा दंफां फालांगिखौ एंगारनो बिथोन होदों, नङाब्ला बासायनो हानाय नङा होनना बुङो। बिजनी आनसलिक एबसुआ 2022 मायथाइनि मेट्रिक आनजाद होनो गोनां फरायसाफोरजों सावरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव फारियै बलांगुरि दालाइ एबसु, मंगलियान दालाइ एबसु आरो सुबाइजार दालाइ एबसुनि सिङाव थानाय फरायसालिफोर फारियै बलांगुरि गोजौ फरायसालि, बलांगुरि इउएन एकाडेमि, बागदुवार एकाडेमि सुबाइजार, मंगलियान गोजौ फरायसालि, थुलुंगा एकाडेमि मंगलियान। बे हाबाफारियाव बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मुर्सि सोमावसार बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म, चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि मुर्सि दिलीप कुमार बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि मुर्सि थेबासन ब्रह्म, बाथ्रा दान्थे नेहाथारि मुर्सि फाखन ब्रह्म, बिजनी दख'रा एबसुनि गाहाय नेहाथारि मुर्सि मिजिं दैमारी, लोगोसे गोबां फरायसा दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा भारतनि रायजोफोरनि गिबि मन्थ्रिनि गोख्रों हाबा मावनाय आरो सुबुंफोरजों अनसायजानायनि बेलायाव सेथि सारियाव जायगा आवग्रिनो हादों आरो हादरनि गोख्रों दैदेनगिरि महरै 7थि फारिलाइयाव जायगा आवग्रिनो हादों। बे फारिलाइखौ इन्डिया टुडेआ रिपर्ट खालामना नायबिजिरना फोसावथि होदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय।